लोगोफोरनो जुगारखौ लाबाय नायबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोन आंजों लोगोसे नोंथांमोनखौ देखायगोन आं लाबाय आरोना लोगोफोर नै बिदि आरोना बुस्थुखौ गलायनांसिगोन दा मेहनत आरोना मेचिन गैया नालाय जोंनिया ओंखायनो लावथिदोनो बुनांगौ जायो आरोना लोगोफोर थेवबो नायलांबाय था नोंथांमोना लोगोफोर जाबाय आरोना नानाया जाबाय बुरजा जाबाय नोंखौ देखायगोन माब्रै जाखो नै बिदि नानांगोन आरोना लोगोफोर मजा एकदम जेनेबा दुर्गा फुजायाव जयलापि खावनाय बायदि आरोना लोगोफोर बिदि नानांगौ जायो होमबासो जायो नालाय लोगोफोर नै कालार दिब्बा खालामबाय आरोना प्राइमार बे मोननैखौ मिक्स खालामगोन बेवहाय नायलांबाय था केमेरामेन गैया नालाय आंनिया ओंखायनो आं बिदि दिखांनांगौ जादों आरोना लोगोफोर थेवबो नोंथांमोना नायबानो जाबाय दिन्थिलांगोन लोगोफोर मिक्स खालामबाय आरोना नै मिक्स खालामबाय दा फोननोसै आरोना इखो लोगोफोर नै बिदि मिक्स खालामबाय आरोना आखाइजों बिदि मिक्स खालामनांगौ नै बे जाबाय बुस्थुआ बे जाबाय आरोना फोनजासिगोन लोगोफोर बे जाबाय बिदि आरोना हेलौ लोगोफोर दिनै लास्ट आरोना जोब्बाय खामानिया नोंथांमोनखौ देखायगोन आरोना नायनानै ला लोगोफोर नै लोगोफोर जोब्बाय आरोना कमप्लिट जाबाय टटेलि सारि दिन लाबाय आरोना लोगोफोर बेखिनि खामानिया नै भितराव दिन्थिगोन नोंथांमोनखौ गासैखौबो प्रपार बिदि जाजोब्बाय आरोना लोगोफोर नै नायना ला माबोरै नांखो नायनानै मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर कमप्लिटलि शेयार खालाम आरोना नै पुरा गोजौआव लासै दिन्थिगोन टिंकि सिंकि एसे खामानि दं आरोना लोगोफोर नायना ला नै फोनगासिनो दं ओइ सायाव सासेया एकदम बे एसे नुनायाल' आन्था दं आरोना लोगोफोर नै नायना ला माबोरै नुखो सोरनोबा नांगौबा जोंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय लोगोफोर कालार फोननो आरोना लेट्रिन दंलायो रुमसे जाजोब्बाय कमप्लिट बेनो आरोना लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर बाय बाय दोनबाय।